बिटिआर गोरोबथानि हेंथायै PIL होग्रा सुबुंफोरनि सायाव सोमावसारदों दखरा एबसुफोरा। चन्दन ब्रह्म मुर्दाबाद, खाम्फा बरगयारी मुर्दाबाद, सानसुमा खुंगुर बैसुमुतियारी मुर्दाबाद। दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बादियै गुबुन गुबुन जिल्ला दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिआर गोरोबथानि हेंथायै हाइकर्टआव PIL होनाय लेखा दिनै तामुलपुर जिल्लानि नावकाटानि सकआव सुक्लाय सेरफां दखरा दुलाराय बर' फरायसा, महारिपारा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गरेश्वर दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद जथायै लोगो नांनानै खुद्रिसारनाय हाबाफारि लानाय जादों। खुद्रिसारनाय हाबाफारियाव बिटिआर गोरोबथा जिन्दाबाद, बिटिआर लं लिभ, एन्टि बिटिआर गो बेक, एबसु जिन्दाबाद, दिपेन बड' जिन्दाबाद बायदि बायदि स्लगान होनानै अख्रां गोमसारहोयो। बिदिनो थामथि गोजोन गोरोबथानि हेंथायै PIL होनायखौ बोखांना लाफिननो थाखाय खावलायहरदों। बोखांनानै लायाब्ला बेनिफ्राय बांसिन गोख्रों सोमावसारनाय लानाय जागोन होननानै खौराङाव फोरमायदों। बर' हारिनि जातिनि नांथाबनायनि इमान गिदिर मोनसे एकर्ड बिटिआर एकर्ड लानानै फैबाय। बेनि एगेन्स्टआव बा बर' हारिनि जायफोर दैदेनगिरिफ्रा बर' हारिनि एगेन्स्टआव खामानि मावलांबाय थागोन, एबसुआ अरायसम बेफोरबायदि दैदेनगिरिनि जोङो बेरेखायै सोमावसारबोबाय थागोन। मानो होनबा बिथांमोना गावसोरबो मिन्थिखागौ थांनाय समफोराव BTC एकर्डआ 2003आव जेब्ला जादोंमोन बेनि 2 बोसोर 3 बोसोरनि उनावसो माखासे एकर्ड इमप्लिमेन्टेसनफोरा जादोंमोन। दायो नाथाय बिथांमोना बिटिआर एकर्डखौ इमप्लिमेन्टेसन जायाखै मायाखै होननानै माखासे बाथ्रा फोसावदिंबाय थानानै गावसोरनि राजखान्थियारि मुलाम्फानि थाखाय बिथांमोना माखासे खामानि मावनो लाबाय थादों आरो बर' रायजो राजानि गेजेराव डिभाइड एन्ड रुल पलिसि लाना फैबाय थानानै बर' हारिखौ सिलिंखार खालामनो नाजाबाय थादों। बेबायदि बर' हारिखौ सिलिंखार खालामनो नाजानायखौ जों एबसुआ माब्लाबाबो सैज्य खालामनाय नङा। मानो होनबा बर' हारिया आगोलनिफ्रायनो नांबोबाय थानानै गोबां जोंनि जोहोलावजोफोरा जिउ खोमाबोनांबाय। जों बेफोरबायदिखौ दायो समाव जों आरो जाजाबावनो लुगैया। जोङो जायफोर एकर्डफोरखौ जोङो मोनबोदों बै एकर्डफोरखौ खामानि मावनानै जाहाथे जोंनि हारिनि माखासे समस्याफोरा बेफोरबायदिनो जोबलांबाय थायो बेखौसो जों आसा खालामो। नाथाय सानसुमा खुंगुर बसुमतारी, चन्दन ब्रह्म आरो खाम्फा बरगयारी मोना गावसोरनि लाबनि थाखाय जिबायदि हारिखौ धंस खालामनो आरो बर' हारिनि गेजेराव हेंथा हेंसि नांलाय खमलाय खालामनो जिबायदि खामानि मावबाय थानो नागिरदों बिथांमोनखौ जों माब्लाबाबो दिमा होनाय जानाय नङा। आरो बिथांमोना बेफोरबायदि खालामनो मावबाय थायोबा जों उन समाव बिथांमोननि हेंथायै आरोबाव गोख्रोङै सायाव गोख्रों सोमावसारबावगोन। एसेनोसै। गोजोननाय गैया बेनि थाखाय माने केस होनाय जादों बे जों बयबो मिन्थिगौ BTC एकर्डआव बिथांमोना जायफोर दफाफोरखौ लानानै फैदों बे दफाफोरखौ 17 बोसोराव बिथांमोना मावफुंजोबनो हायाखै। नाथाय जोङो जिखिनि दफाफोर लाना फैदों, जिखिनि फसंथानफोर लानानै फैदों, बे फसंथानफोरनि गेजेरजों नैबे हालामनि जिखिनि खामानि गैयै सुबुंफोर, लाइमोनफोर जाय बिथांमोना दिनै बिटिआर हालामखौ बे जायगाखौ नागारनानै गुबुन गुबुन ओनसोलाव खामानि मावनो थाहैदों, बिथांमोननि थाखाय दिनै बिटिआर एकर्डनि गेजेरजों माखासे दफाफोर लानानै फैदों। जाय दफानि गेजेरजों जोंनि लाइमोनफ्रा बेवहाय खामानि मावनो मोनगोन, गावबा गावनि थांना थानायनि राहा लामाखौ मोनगोन। दा माखासे दफाफोर बेबायदि लानानै फैदों। दा बेफोर दफाया जुदि लाना फैनायनि उनाव बिथांमोना बेफोरबायदि दफाफोरखौ माब्लाबाबो लुबैयाखै आरो बेफोरबायदि दफाखौ इमप्लिमेन्ट खालामजानायखौ माब्लाबाबो लुबैयाखै। ओंखायनो बिथांमोना 17 बोसोर गावसोरनि जि BTC एकर्डनि जिखिनि दफाफोर बेखौ मावफुंनो हायैनि थाखाय बिथांमोना लाजिनाय मोन्दों आरो जोंनि दफाफोरा लासै लासै इमप्लिमेन्ट जागासिनो दङ बेखौ नुनानै बिथांमोना दुखु मोन्दों। फैबाय थानाय समाव बिथांमोना बेफोर खुद्रिनाय हाबाफारिखौ लानायनि गेजेरजों जोङो बेखौनो जों बुंनो नागिरदों बिथांमोननि राजनिति जिखिनि लामा बे लामाया लासै लासै गोमालांनो हमदों। बेनिखायनो बिथांमोना बेफोरबायदि नंखाय बाथ्राफोरखौ फोसावदों। बेनिखायनो बिथांमोननि जि नंखाय फोसावनाय बे फोसावनायनिफ्राय रायजो राजाफ्रा जाहाथे गोजानाव थानांगौ, रायजो राजाफ्रा जाहाथे बेंगुरा जानानै थानाङा, बिनि थाखाय आं गुरै खावलायो। होनानै जिखिनिखौ जोङो मोनथिना मोन्दों जे जाय बिथांमोना बिटिआर एकर्डखौ नाङा होननानै जि गुवाहाटी हाइकर्टआव केस होनानै दोनदों बेयो थारैनो जोंनि बर' माहारिनि थाखाय, जोंनि जातिनि थाखाय थारैनो दुखुनांथावना बाथ्रा। जाय गोरोबथाया दिनै जोंनि बर' समाजाव, जोंनि बड'लेण्ड हालामाव गोजोननि मोनसे परिबेसखौ सृष्टि खालामनानै
माखासे दफाफ्रा जाफुंनो थांगासिनो दङ नाथाय बेबायदि समाव बिथांमोना दुखुनांथावनायै केस होनायखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो सैज्य खालामनो थानो हानाय नङा आरो उननि समाव बिथांमोना जुदि थारैनो बेबायदि एकर्डखौ लानानै जुदि माखासे जुदि माखासे हेंथा बाथ्रा बा माखासे बेबायदि हेंथा खामानि लायोब्ला फैबाय थानाय समफोराव जों दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै दिनैनि जिबायदि मुसुखा सावनायल' हाबाफारि बिनिफ्राय आरो नांगौनि बिनिफ्राय आरो बांसिन जोङो सोमावसारनाय हयथ' जोङो खुद्रिनाय सोमावसारनायखौ जों लानो गोनां बाध्य जानानै फैगोन।